गोजोनथाव खौरां नोंथांनि गथ'खौ गुनगोनां फरायसा खालामनो सानदोंब्ला बे समाव दतमा इउएन एकाडेमिया लानानै फैदों प्रि एडमिशन। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। गुनगोनां फरायसा दानायजों लोगोसे बयनिबो सुबिदानि थाखाय दतमा इउएन एकाडेमिया लानानै फैदों प्रि एडमिशन। सोलोंथाइ बोसोर 2026-27 मायथाइनि थाखाय KG1 निफ्राय थाखो 9 सिम प्रि एडमिशना सोलिगासिनो दं। दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव गोबां फेसिलिटिसफोर दं, जेरै हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेलनि खाबु, उफ्रा सोलोंथाइ, इंलिश स्पकेन, गुनगोनां फोरोंगिरि, गेलेनाय आयदानि खाबु, सावगारि बादायलायनाय आरो आखाइनि हाबा आरो खननाय मोसानाय खाबुफोरबो दं। अब्लालाय नोंथाङा मानोथो गोबाव खालामबावनो? थाबैनो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो। गोबां बाथ्राखौ मिथिनो थाखाय दतमा इउएन एकाडेमिनि नैबे 7002660387 जानबुं नाम्बारनि गेजेरजों जगाजग खालामदो। दतमा एकाडेमि, दतमा, क'क्राझार।